नै जोंहा मा जानो नागिरदों नै ओरैहाय नै मा लादों संख्रि होनलाय संख्रि बानलु ओमफ्राय नारेङा नारें हरदो नारें जुमब्रा ओरै लाबो हर आं लोंगोन आखाइ बाव नै ना जोंहा नारें जुमब्रा जानो नागिरदों नै नारें जुमब्रा सामब्राम लायनोसै सामब्राम बिलाइ ओमफ्राय जोंहा सामब्राम बिलाइ लायनोसै जोंनि सामब्राम गायनायखौ नाय दे नानि फै जोंनि सामब्राम गायनायखौ नाय दे आं माबायदि गायदों सामब्रामखौ जोंहा जायगा गैया नालाय ओमफ्राय मायाव गायदों नायदो सामब्राम होनानै जानोसै दुन्दिया गैया सामब्रामखौल' होगोन सामब्राम गायग्राया रज'जोब्बाय बियो बे फार्स्ट गायनायमोन आरो बिसोर रज'ग्रोबाय ओमफ्राय नैबेयाव गायबावदों दासो रज'थ'वाखै ओमफ्राय बेखौ खानोसै आरो खाबाय गबायलै बिदि गायदों सामब्रामखौ जोंहा हायाव दोननो हाया दाउआ एग्लिजोबो न'आव साबोफिनबाय बियो आं बैयाव लाङाखै नोङो आं दहाय लांदों खोमा गैयाथ' ओइ हट आं नोंनो बिदि स्प्लेन लायाखैथ' बेयाव था आलौवो आं लेंग्रोनो दे नारें जुमब्रा नारें जुमब्रा नों जागोन ना जाया बोथोरनि जानांगौलै मामि एसे मिथिबाय बोथोराव खनसे जानांगौ सिखाखौ दालासि नांला सिखाखौ नांला गामलायाव सायनोसै आं खामफ्लायाव जिराय आं सायग्रोनो आं दाहरगोन खामफ्लायाव जानो लुबैथारबाय नै बेयावसो जिरायनो थिनदां नोंखौ नुवाखै मा जाखो बियो नांग्रां होरो आं सिफ्लेग्रोनो होरो बानलु होबायथ' आलौसिगोन संख्रिखौनो होआखै आङो न' संख्रि होनायखौ जादो ना हान सिफ्लेजोबसै आं थाइबा लाबोदोंमोन आङो नोङो आं नारेंखौ बुरजा ओंखारगोन सानदों सासेनोबो एसे दोनसै सानलायदोंमोन आङो बिफानो गोथाव नंगौना नङा नारेङा आयै बुरजा मोनथारदों मालाय बेहा बुरजा मोनथारदों खारलायथारदों आफैनाव आंहाबो जानोसै नांगौ एसे गामलायाव सोखाबाय आं गामलायाव sudah nggak masak sana dulu gosatar ai đây alo bay
ai đây ai đây để ra giúp đừng na luôn na bạn lu hắc gì nè na bạn lu hắc gì nè